थाहैनो थाखाय आथिखालाव सिख्लाफ्रा एसे साबधानै थानांगौ दिनफोरा मोजां नङा थेंक इउ सो माच नों बायदि सेंग्रा थाब्ला गिनो गोनां जेबोआनो गैया माथो गासैबोथ' आं बायदि थाजोबाना नों बहा थायो आं टाउनावनो रुम भारायाव थायो आं प्राइभेट कलेजाव फरायो लोगोसे पार्ट टाइम जबबो मावो अ बिदिब्ला अरिजिनेल न'आ बबे न'आ तामुलपुराव आरो न'आव सोर दङ आंहा रावबो गैया उन्दै समावनो आइ आफा थैजाबाय गोजाननि सासे आमायासो आंखौ फेदेरदों अ आइ एम स' सरि नोंहा जिउआव जोबोद दुखु दं माथो फिल्मफोरावसो बेबायदि स्ट'रिखौ नुनो मोनो दानि दिनाव मोजां मानसि लोगो मोननाया जोबोद गोब्राब आरो आं बायदि उन सिगां रावबो गैयि मानसिखौ नारसिननो गोरलैबावसो नाथाय आं फोथायबायदि दाबो मोजां मानसि दङ होननानै नों आंनि फ्रेन्ड जागोन ना माने बेस्ट फ्रेन्ड Why not? सानाय मोनाखैना साया जागोनलै ओइ न' बे राङा लादो मा बेलाय बेसेबाङावनो खौरां जादोंमोन माथो ओइ नैबे बुलानायनि फैसाखौ सोर होगोन नों बुजा नांगौ बुंदोंमोन नामा आइदे जागोन दे बेखौनो लाखिदो जाया नोंसोरदो जाला न बेखौ लाखिदो आरे मा जाखोनो लाखिदो आरोबाव नोंसोरखौ नांगौ जागोन ना